सरलपारानि दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं ओरैबो गुफुर गावदां गोबाव समनिफ्राय बे सरलपारा पिकनिक स्पटआव गोनो गोथै सोलिबोदोंमोन दा दिनैहाय माखासे मानसिफ्रा अफिसनि नियम टुरिजिमनि नियम नितिखौ गासिबो मानिनानै मोनसे लेखा बानायनानै लाबोबाय बे लेखा बानायनायखौ जों फरेस्टनिफ्राय खुब गोजोननाय मोनदों आगोलाव गोनो गोथो बिदिनो नांलाय खमलाय जाद्लाबायबाय थादोंमोन दिनैनिफ्राय गोनो गोथो नांलाय खमलाय जिनिसा फैनाय नंला आरो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ माब्लाबाबो बन्द खालामनो हाया मानो गोदो जों फरेस्टनिफ्राय फैनानै गोबां सम जावथेदोंबो बिसोरनि गेट टेट बुफायफैदोंमोन बे बुफायनाय नियमाव जोंबो गाज्रि मोनफादोंमोन दा बे नियम बादि बुफायनाय मोननाय नंला आरो आगोलनि नियमफ्रा बे दानि नियमाव फैनाय मोननाय नंला आरो दा बिसोर रयेल्टि रेभिनिउ गासिबो गासिबो कागज पत्र बानायनानै थाफैबाय दिनैनिफ्राय बे पिकनिक स्पटआ सान्थि भाबै नोंथांमोना फैयोब्ला फैनो हासिगोन जेबो गोनो गोथो गैला गेट जावथेनाय मा जावथेनाय बेखौ आरो सेकेन्ड टाइम खोनानो मोननाय नंला दा दिनैनिफ्राय बिसोर सिथाय जोंनि बे सरलपारा पिकनिक स्पटआ समायना रमायना हाजोजों बुंफबनाय बैग्रि बिफांजों बुंफबनाय दैबाना दै दुगैनो गासिबो आखा फाखा मानसिफ्रा दुगैफैयो आरो बे दैफ्रा दासिमबो दं आरो दिनैनिफ्राय फैनो हागोन आरो बे बिथांमोना अनेकथा मावनो एम लाबावदों बाहाय माखासे जोंनि बे रायमना वाइल्ड लाइफआव मोनसे लामाखौ फोसाबगोन बिसोर जिपसि टिपसि सोनायनि एम लादों ना बोननायनि कम्पिटिसन लादों बाहाय ना बोनग्राबो जायगाबो दं आरो नाव सालायनो नावबो उन्दैफोर दुगैनो नाव घाटबो बानायनो बिसोर एजेन्डा लादों सब गासिखौबो जा पिकनिक स्पटआव मोनो बिसोर बेखौ गासिबो मावनो होननानै आखायाव लादों बे लेखाजों आरो बे लेखानि नियम नितिजों गासिबो मोनजोबगोन बादि आं आसा खालामो आरो बिथांमोनहा बेबायदि एम लानानै जाहाथे सरलपारा पिकनिक स्पटखौ सारा इन्डियायाव मोनसे मोजां पिकनिक स्पट होननानै जाहाथे बिथांमोना गोसो होनानै मावनानै जाहाथे मोनसे हिस्टरि खालामो बेखौ आं आसा खालामनानै बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय जोबथारनायाव मोनसे सोंथि बावैसो सिगां जों नुनो मोनदोंमोन ससियेल मिडियायावहाय नैबे सरलपारा पिकनिक स्पटखौ लानानै माखासे दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनदोंमोन दा बेनि सायाव नोंथाङा रेन्जार हिसाबै मा बुङो दान्थे बिदान्थेआथ' बावैसो सिगां जादों जानायाव जोंबो खुद मास मोनसेनि सिगां जोंनो फैनांदों माखासे गभर्नमेन्टनि निर्देश बादि जाहा मावनांगौ दायथ'खौ मावफैदोंमोन बे समाव जों बुंदोंमोन बिसोरखौ नोंथांमोना लकेलनिब्लाबो सरकारनि माखासे फैसाखौ जागासिनो दं माखासे नियम नितिजों नोंथांमोना खारनो रोङाखै बे नियम नितिजों खालामनानै फै जों मालाब्लाबो बेबायदि खालामफैया बिसोरखौ जों खुथार बुंफैदोंमोन नोंसोर लेखा लाबो लेखाजों सालाय खारन माखासे मानसिफ्रा मेगन सायो नोंसोरनि फैसा हाबनाय नोंसोरनि फैसा जानायखौ नोंसोर जेबो माबा मोनसे ससाइटिनि मोनसे रेजिस्ट्रेसन लेखा देखायनो हाया जेबो देखायनो हाया बेखौ जों बुङै बिसोरखौ जों बुंफैदोंमोन दा बिसोर बानायनो गोसो गैया आरो मस्ट लकेलनि मानसिबो गैया गोदाव सोराव बबेनिफ्राय फैयो सोरबा नेपालि बानायहैदों कागज पत्र जागोन होननानै जोंखौ 3 बोसोर थगायबाय आरोखि दा जोंहा जों गोजौनिफ्राय निर्देश हरजायो बिथांमोनखौ बोख्लाय बिथांमोनखौ होखार बिदि होननानै जों होखारफैबाय थानाय जादों आरोखि दा जों मोजां मोनदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे बे गोनो गोथोआ दा सेकेन्ड बाराव फैला आरो बिथांमोना माखासे नियम नितिखौ लानानै फैबाय जों बेनि थाखाय उल्था फानि रेन्ज जानानै सब गोजोननाय मोनदों जों माजे फैनानै जों होख्रावनाय गावजों गाव मानसिफोरखौ धमखि होफैनाय जाबाय थायोमोन दा जाहाथे बेबायदि जिनिसा फैला आरो